Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel आव बरायबाय। ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनानै लोगोफोर। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ लोगोफोर आङो मोनसे भिडिअ मोनदों। बे भिडिअआवहाय सासे बांगाल मानसि आरो बे बांगाल मानसियाहाय जोंनि बर' गानखौ बिराद मोजाङै खनदों बिथाङा। ओमफ्राय नोंथांमोननोबो आं स्क्रिनाव होनो हागोन। बे बिथांनि गान खननायखौ नोंथांमोनाबो ससे खोनासंनो हागोन। बियो सियर बर' बायदिनो बे गानखौ खनदों आरो बिनि गाराङा ओरैबायदि गोदैबो जादों। आं खोनासंनो मोजां मोननानै बिनि भिडिअखौ लाखिनानै नोंथांमोन देखायनोसै होननानै देखायनाय जाबाय। नोंथांमोनाबो अननानै बेनि नामा नाजुल इस्लाम आरो बियो बांगाल मानसि। नोंथांमोना बे भिडिअखौ नायना लाबानो जाबाय। ओमफ्राय बिना इउटुब चेनेलबो दं। बिनि गाव जे नैबे गानखौ खननानै भिडिअ बानायदों गावनि बेक साइडआव मोनसे बेनाराव लिरनाय दंखायो बिनि इउटुब चेनेला। ओमफ्राय नोंथांमोना बिनि फुल भिडिअखौ नायनोबा गावनि इउटुब चेनेलाव थांना नायनो हागोन। ओमफ्राय बिदिब्ला नोंथांमोना नैबे गान खननाय भिडिअखौ नोंथांमोना ससेबाबो नायना लाबानो जाबाय। ओमफ्राय माबादि मोनदों कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय। जोंनि बर'खौ गुबुन हारिया जोंनि बर' रावजों गान खनोब्ला गोसोआव माबादि मोनो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरना खिन्थाहरबानो जाबाय। बिदिब्ला भिडिअखौ नायलांदो लोगोफोर। सना नों जारों आंनि जारों, सना नों जारों आंनि जारों, आंजों समायफ्लेनाय आंजों रमायफ्लेनाय गुफुर जारों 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 सना नों जारों आंनि जारों, सना नों जारों ओमफ्राय नोंथांमोना नैबे भिडिअखौ नुखाबाय। नोंथांमोना भिडिअखौ नुनानै माबादि मोनदों कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरना खिन्थाहरबानो जाबाय। ओमफ्राय नोंथांमोना आंनि चेनेलखौ 1K खालामना होनायनि थाखाय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय। नोंथांमोननिसिम नोंथांमोननि अननाय आरो सापर्टजों आंबो दिनै 1Kखौ फाइनालि खालामनो हाबाय। ओमफ्राय बेनिनो आं नोंथांमोननो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय नोंथांमोननिसिम अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबसक्राइब खालाम। ओमफ्राय जेसेबां हायो जेसेबां शेयार खालाम लोगोफोर, जाहाथे आंबो आरोबाव दावगालांनो हायो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर। बाय बाय।